प्रीतिजो एमजेजो गारि सिङाव मोनसे भिडिअ बानायदो प्रीतिया बेनिफ्राय प्रीतिया बुंदो एमजेआ हाबा जाबाय कर्ट मेरेज जाबाय आंखौ उइटनेसनि थाखाय लेंहरदों सिख्लाफोर एमजेखौ डिस्टार्ब दा खालामसै आंहासो प्रब्लेम जागोन बेंगलनि सिख्ला सासे मोजां मोननानै बियो हाबा जादों बेनिफ्राय आंखौ लेंहरथारदों ब्रा ब्रा बेनिफ्राय आं फैदों डिउटिखौ दोनथ'नानैब्लाबो होननानै प्रीतिया बुंदों बेनिफ्राय आं रागा जोंदों नोंसोरो थांनाय 3 मासनिफ्राय सानैजों एसेबां गुलि गुलि भिडिअ बानायनानै होदों मानो नोंसोर दिनै इउटुबाव जानला मानला भिडिअ बानायदों आंबोथ' नायदो जों नायग्राया आं बुरबक नामा आं एसेबां बुरबक नोंसोरनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनासंनो आं रागा जोंनानै भिडिअ बानायदो एमजे नोंनि मोजां मोननाया सोर मार प्रीति मा मार बाथ्राया आं कुइसन खालामनायाव नोंसोरो खोन्थानानै लादों 17 नभेम्बर आंनि आपल'ड होनाय भिडिअआ सोरबा नायनोब्ला बेनिफ्राय एमजेआ रिप्लाइ होदो थगायनो हायासै आं रागा जोंदोंमोन आं सोंदोबो बेनिफ्राय दिनै नोंसोरखौ कुइसन खालामग्रा ओंखारखागोन सोंथि खालामग्रा ओंखारखागोन बुंग्रा ओंखारखागोन नो डाउट नोंसोरनि हाबा जानायखौ डिसेम्बराव नुदों डिसेम्बरनिफ्राय दिनैसिम साननानै 6 माल' सोंखागोन कुइसन खालामखागोन मानो होनोब्ला नोंसोरखौ गासैबोथ' मोजां मोनजोबा ना नोंसोरखौ गाज्रि मोनग्राबो दङ बेनिफ्राय नोंसोर दिनै बुंबाय मा जों सेप्तेम्बरावनो हाबा जादों नंगौ आं मानियो नोंसोरो सेप्तेम्बरावनो सानैजों हाबा जाखांनायनि उनावनो नोंसोरनियाव गथ' थादों उदैयाव नङाब्ला 9 मासाव गथ' जायोब्ला सेप्तेम्बरावनो नोंसोर जुलि जादोंबा आं नोंसोरखौ नभेम्बराव सोंदो नोंसोर आंखौ गाज्रि मोनना नभेम्बरावसो सोंबावदों आं नोंसोरखौ 17 नभेम्बर प्रुफ दंजोबो मानो बेफोरबायदि थगायदो मा खोन्थाना ला नोंसोर सेप्तेम्बरनिफ्रायनो नोंसोरनि उदैयाव माने सेप्तेम्बर लास्टनिफ्रायनो अक्ट'बर सुरुवातनिफ्रायनो नोंसोरनि उदैयाव गथ' दङ सिदा बाथ्रा बुंनो थाङोब्ला बेनिफ्राय नोंसोरो डिसेम्बराव रिसेपसन होदो नंना नङा दा दिनै मानसिफोरा नोंसोरनि हाबाखौ डिसेम्बरनिफ्राय स्टार्ट हमनानै 6 मास सानदो बेवहाय नोंसोरो रागा जोंनो गोनां मा दङ बुंग्राया बुंबाय थागोन सिरिथा आं बेखौनो सानो आरो मानो उल्थां फाल्थां बुंफाबाय थानो गोनां रागा जोंनो गोनां मा दङ नोंसोरनो ससियेल मिडियायाव गासैखौबो खोन्थिजोबनानै लादों नोंसोरखौ बुन हिसाब खालामदों नोंसोर दिनै खोन्थिजोबनानै लायामोनब्ला सोर हिसाब खालामगौमोन गोबां हिसाब किताब खालामग्रा मानसिफोर दङ आंनावनो जेसेबां मानसि सोंदों आरो आंनाव सासे मानसि सोंदों आंनिनो मानसि फंबाय आं ससियेल मिडियायाव खोन्थानानै होनोसै आंनाव आंनि आंगो मानसि डिसेम्बराव एमजेदो प्रीतिजो जुलि जादों जानुवारि फेब्रुवारियावनो उदैया बेसेबा गिदिर जाबाय नुदो माखो नायदो 2 मासाव सासे हिनजावनि उदैया गिदिर जाया जेम्स होननानै आंखौ सोंदो सासे मानसिया सासे हिनजाव मानसिनि उदैया 2 मासाव मालाबाबो गिदिर जायानो नुद नोंसोरखौ माखो नायदो बेखौबो नायबावदो डिसेम्बराव जुलि जादों होननानै नुदोंना नोंसोर गमानो गैया नोंसोर पाटायानो गैया सासे हिनजाव मानसिनि उदैया 2 मासाव गिदिरथार जायानो बेखौबो नायबावदो अब्ला नोंसोर सेप्तेम्बराव दा बुंना लादोंना सैथो जाहैबाय जाय मानसिया आंनियाव सोंदोंमोन बेनि सोंनाया दिनै सैथो जाहैबाय अब्ला सेप्तेम्बरनिफ्रायनो अक्ट'बरनिफ्रायनो गथ' थानानै फेब्रुवारियाव बे उदैखौ गिदिर नुदो 4 मास 5आवसो बिराद गिदिर जायो उदैया नुद माबायदि नोंसोरखौ नायदो नायनानै आंनियाव सोंदो आं जेबो बुंनायाखै आं जेबो मिथिया होननानै नाय फंबाय आरो बिनानाव गासैबो बुस्थुखौनो बेनिखायनो ससियेल मिडियायाव खोन्थिजोबनाङा आरे उन्दै मोनबायथ' बुंनाया बुंबाय थागोन नोंसोरो रिसेपसन होयैनि आगोलावनो नोंसोरनि उदैयाव गथ' दोङो आरो रियेल मार सैथो मार 6 माहायाव गथ' मोनदो आरो 6 माहायावबो गथ' मोनो आंनि खाथियाव जादों 6 मासाव गथ' मोननाय सासे जोंहानो आलासि बिमाया पाट्टाखौनो मोनाखै 6 मासावनो गथ' जोनोम जादों नाथाय बे गथ'आ थांना दंना गैया आं मिथिया गथ'आ नाथाय बिराद दुरबल फिसाथार जोनोम जानायनि न'निनो आलासि फाटाखौनो मोनाखै माने 6 मान्थआव गथ' जोनोम जादों बेनिफ्राय गथ'आ मा जादों 6 मान्थआव बिराद उन्दै आरो दुरबल जोनोम जादों गथ'आ दाखालि बावै नोंसोरनि गथ' जोनोम जानायनि उनाव
आरो सोंबावदों आंनाव फंबाय मानिगोन नोंसोरो आं ससियेल मिडियायावनो खोन्थाना होबाय 6 मासाव जोनोम जानाय गथ'हा एसेबां गिदिर जायालै जेम्स होननानै आंजों रायलायदो फनाव नंगौ बेनि साननाया गोरोन्थिबो जानो हागौ 6 मासाव गथ' जोनोम जानाया गिदिरबो जानो हागौ जानाय लोंनायनि सायाव नंना नङा नाथाय बेनि साननाय मथे मा 6 मान्थआव गथ' जोनोम जायोब्ला गथ'आ उन्दैथार जायोनो माने दुरबल जायोनो बेनिफ्राय आंनि आलासिनिबो जादोंमोन बे गथ'खौ फोथांना लाखिनो हागोन ना हादिया आं मिथिया नाथाय 6 मान्थआव जादों बिमाया जेबो फाटा मोनासै मेडिकेलाव लांबाय लांनानै बेयावनो 6 मान्थआवनो गथ'खौ जोनोम होनो गोनां जादों बेफोरबायदिबो जाथाय जादों जेबो नङा या बुंनाया बुंबाय थागोन फारसेनिफ्राय ससियेल मिडियायाव देखायना लायो बेनिफ्राय दिनै नोंसोरो जाबायदि रिप्लाइ होदो ससियेल मिडियायाव गासैबो बाथ्राखौनो खोन्थानानै लादो आरो मानसिफोरा मोनथिबावदो आरो मिनिनो मोनबावगोन काहानिया बेफोरबायदिसो होननानै सोर बुजियै दङ गासैबो मोनथिगौ थेवब्लाबो रावबो बुङाखै आंबो बुङाखै रावबो बुङाखै सोरबा सासे सानैया बुंदो आरे स्रि थाना जेबो नङाना बे होख्रावनाया होख्रावबाय थागोन नोंसोर उन्दै मोनदोथ' बेनो जोबोर खुसि सासे उन्दै मोनदोथ' जिबनाव लाइफआव 6 मासाव मोनदों 7 मासाव मोनदों सासे उन्दै मोनदोथ' नोंसोरनि काहानिखौलाय ससियेल मिडियायाव गाबनानै होख्रावनानै खोन्थानो लागा मा गोनांथि दङ आरो बेखौनो लानानै नोंसोर जा काहानिखौ लानानै ससियेल मिडियायाव दावराव होख्रावनानै खोन्थादों ना आरो बेनि सायावनो सानसे भिडिअ बानायबावगोन गुबुना गेरेन्टि होनानै बुंनो हायो आं नोंसोर जा बाथ्राखौ बुंनानै लादो बेनि सायाव सोरबा नङा सोरबा सासे एमजेनि काहानिया बेफोरबायदि एमजेनि प्रितिनि लाइफ स्ट'रिया बेफोरबायदि नोंसोरनि सायाव आरो भिडिअ बानायनानै होख्रावनानै बुंग्रा आरो ओंखारबावगोन बेनिखायनो सिरिथा बुंनाङा ससियेल मिडियायाव खोन्थानो गोनां जेबो गैया दिनैनि दिनाव मा जानानै दङ दुनियाया थाखा फैसानि थाखाय दिनै नोंसोरबो नांगौ मानियो आं भिडिअ होयो कन्टिनिउ भिडिअ खिन्थियो ससियेल मिडियायाव मायबा मोनसे मुलाम्फानि थाखाय आं बेखौ जेबो गाज्रि बुङा नाथाय आरो नोंसोरनि उनजोंबो दंबायो दुनियानि मानसि भिडिअ बानायनानै होग्रा आरो बुंग्रा अब्ला आं रावनिबो दुश्मन नङा फंबाय आरो बिनानाव आं दिनैबो बुजायबावबाय सिरिथा होख्रावथो बुंथो उन्दै मोनबायथ' सासे बेनो जोबोर खुसि नोंसोर सेप्तेम्बराव हाबा जादों नोंसोरनि उदैयाव गथ' दङ नोंसोर रिसेपसनखौ डिसेम्बराव खोन्थादो देखायदो पाब्लिकनो सोर बुजियाखै गासैबो बुजिखाजोब्बाय रावबो बुजियै गैला बेवहाय अब्ला मानो रागा जोंदों होख्रावथो बुंदो खोथा गैया स्रि था फंबाय आरो बिनानावमोन जेबो बुंनांगौ जेबो गैया अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द